हाय लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो आरोबाव खनसे बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय आङो भिडिअ बानायैयाबो गोबावथार जाबायमोन, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, एसे प्रब्लेमनि थाखाय आं हायाखैमोन बानायनो। स' दिनैनिफ्राय आङो पुरा माने दैलि ब्लग होनो होननानै सानदों, दैलि भिडिअ होगोन होननानै सानदों। स' आसा खालामो आं नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ नायगोन होननानै सापर्ट खालामगोन होननानै। थौदो बिदिब्ला दायो आङो फुंनिफ्राय स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै ओमफ्राय दायो आङो लाल साहा फुदुंगासिनो जोंहा आबैजों आंजों लोंनो थाखाय। बाकिया उन्थिथ'वाखैनो, बाकिया माने मामोनाथ' फुङावनो उन्थियो, बाट जोंहा हासबेन्डआ एकदम अलसियाथार, थाबनो उन्थिया, माने जेबो बिदि खामानि गैयाबा माने फुङाव उन्थिया आरो। ओमफ्राय बिनिखायनो जोङो आबैजों आंजोंल' फुदुंबाय, माने आबैनिजों आंजोंल' कापनै फुदुंबाय, जों लोंग्रोनोसै, ओमफ्राय दायो सिखारबाथाय बिनोबो फुदुंनानै होनोसै। साया जाबाय, ओमफ्राय जों दानिया लोंनोसै आबैजों आंजों। अयो दानो सिखारनाय मानसि, दानो सिखारनाय। ओमफ्राय दै गुदुङा फुंगाव लखमनिसै आं। जाबाय नङा, आं दुंबुरबुरल' बानायखादो। जादो। ओइयो मैखुन भाजा हराव एवनायमोन, नोंनो एसे होदो आङो जा। नों हराव जादोंमोन ना जायाखैमोन आबै? गुदुंथार ओंखामा। जोंहा आबै बियो, देनां नायनो थाथोंसै। संख्रि नांगौ? र' लायनि। बबाव होनांगौ इखिनियाव? जाबाय? आलौबो नांगौ नामा? नों जादो आबै, आंबो जानोसै दे गलमा। आबैयाबो जागासिनो, दानिया आंबो जानोसै। नैबे जाहैबाय मैद्रुमोन, लाफा लाइ ओमफ्राय आलुबो होदो, ओमफ्राय नैयो हरनि मैखुन भाजा। स' आं दायो जानोसै फुंनि ओंखाम। आं ओंख्रि जाया, फुङाव ओंख्रि जानो आङो बायो, ओंखायनो आङो मैद्रु भाजा ओमफ्राय मैखुन भाजा बेजोंनो जानोसै आङो। आबैयाबो जागासिनो। फुंनि ओंखाम जाखांबाय, ओमफ्राय खांसि खुरैबो सुनानै साफा खालामजोबखाबाय, पुरा क्लिन जाबाय। ओमफ्राय दानिया सानजौफुनि संनायनि समा जालायबाय। मा ओंख्रि संनाय जायो नायनोसै। दाथ' फुंनि जानानै लाखांबाय, दायो नै ओमफ्राय सानजौफुनि थाखाय रेडि खालामगासिनो। लाफाजों मायो आलुखौ होफागोन ना आबै? माबा खारदै गोबाबसो नालाय, खारदै गोबाब जायोनो जोंहा दिनै बाबाया, ओमफ्राय खारदै गोबाब संनो होदो। स' दायो जोंहा आबैया सायगासिनो बेखौनो। नायलाय आबै नोङो थालांसिगोन केमेरायाव याव, जों देनां नों गैयाबाबो नोंखौ नायनो हागोन आरो। दायो मैगंखौ सायनानै सुना लाखानानै ओमफ्राय हानाबो लाखाबाय। ओमफ्रायो संनोसै दायो। खारै ओंख्रियाथ' सिम्पोल, दसेनो जायो। स' नायलांबाय थादो नोंथांमोना। जानबाय सारायाव, ओमफ्रायो दसे खोबना होथ'नोसै, एसे रबबाथाय ओमफ्रायो खारैखौ हरनोसै, ओमफ्राय एसे मोजां एवनानै दै होनोसै। दसेनो जायो, इजि आरो खारै ओंख्रि संनो।
गारबासो होबानो जाखायो आरो हिसाब दंखायो जोंहा। एसे मोजां एवना लानानै दै होनोसै, संख्रि एसे हरखानि र'। दसे खोबना दोनथ'नोसै, नायहैनि र'। दै होजासिगोन। दानिया गोदौबाय थाथोंसै, खोबना होनोसै। ओमफ्राय आङो दानिया मैथा खाहैनोसै। मैथाजों ना गोरानजों संनो नागिरदों, स' बेनिखायनो दायो आङो मैथा खाहैग्रोनोसै। बोराय बोराय जाजोब्बाय मैथायानो, बिलाइ गैला, बिलाइखौनो खानांसिगोन। आबै आबै, मैथायानो गोरलै गैला, बिलाइखौनो खानांसिगोन, बोराय बोराय जाजोब्बाय। ना गोरानखौ संनोसै। दायो ओमफ्राय आङो मैथाजों ना गोरान संनायखौ देखायलायासै दे लोगोफोर। ओमफ्राय नै दायो जोङो सानजौफुनि ओंखाम जाबाय, मैथाजों ना गोरान, ओमफ्राय उनाव खारदै गोबाब, लाफा, आलु भाजि। गोथाव जादोंना जायाखै? फिसाखौ बसनोसै आं फालसो। संख्रिखौलाय
Dayo जोङो बेलासिनि माने साहा लोंनो नागिरदों बिदिब्ला हासबेन्डआ दायो ओमफ्राय नै हासबेन्डआ गोसोमसोम सारायाव बुदेवगासिनो माबा साहाजो जानो लाल साहाजो दिनै बिनि एवनायखौ जानाय नायनि संख्रिखौ बांद्राय होनाङा हाय होनहरदा मानो खनसे जाबाय दे ना मोनबाय ओमफ्राय नै बाबाया लकेल दाउ लानानै फैदो बजारनिफ्राय ओमफ्राय बेखौ माजों संनाय जायो नायनोसै अलकबिजों संनांगोन खोमा अलकबिबो लाबोदो अलकबिजों आलु होनानै न साहाखौ लोंनानै लाग्रोनोसै दायो जोङो साहा लोंनोसै मोनाबिलिनि लाल साहा बुद एवनाय आंखौ मानो खोमसिसिन दं Apa ni besar? Sini pun pergi. Action sini pun. Action sini tak. दायो ओमफ्रायो दाउ बेदरजों संनो अलकबिजों आलुजों हानानै लाग्रोनोसै ओमफ्राय संनोसै जानोसै हारसिं जायोना इसिङाव बिनिखायनो हासबेन्डखौ जा खामानि मावो बेयावनो मावफैथों होननानै आंजों लोगोसे इसिङावनो दायो गावनि खामानिखौ मावगासिनो आंजों लोगोसे हारसिं जायोना इसिङाव बिनि थाखायनो दायो नै संनो थाखाय रेडि खालामबाय नै पियासखौ हानानै लाखानांगौ पियासखौ
संलांबाय थानोसै ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नङाबा बांद्राय गोलाव जागोन नोंथांमोनाबो नायनो थाखाय बर मोनगोन ना बिनि थाखाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल बटनखौबो क्लिक खालामनानै लादो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय